कैंची देखो कैंची कैंची देखो Ini sebelum press club di sini COVID-19 vaksin ini first organize kali aja. Oh jaga ini about 45 years di sini oh jaga vaksin azad naik. Last year ni first wave di sini tapi second wave oh belai kan oh terima singsa itu di sini India apa kalau di sini state oh bahan belai ni terima singsa tu Delhi mau bio Delhi mau positive rate belai ni kurang. Aku balik jodohnya banyak musuh jasa dati jodohnya vaksin azalai kaya ini. Ke baksa অনেক জায়গা কম সালাই যাবে যে ভ্যাকসিন যাকে লোক হাই ভ্যাকসিন যাকে কিছু কিছু লোক লাইব দङ বেসিকে সাজা সাनै বাক্সাलो यावहाय के तिनि जों ये खुलुम प्रेस क्लब बिबिसिन जे अर्गानाइज खायमानि मसुदु अरसिनिया जों सम्पनगर एरिया त्रिगुदास गयां दसरा ते पुरा टोटल एरिया नि खुलुम प्रेस क्लब नि मीडिया पर्सन्स नाय अगानागुनि नखरक नि बागै इनि भ्याक्सिन प्रोवाइड खायजायो जोङो इनि फर्स्ट डोज सेकेंड डोज बाहायनो 84 days परे खायजानाय के तेबो ते 1 week परे एबा 20 days परे बाहायनो तेबो फर्स्ट डोज जारा बिनि रजागैनि आगर मुगागै अर्गानाइज खायजानाय के जतमन कन्या मुसुमो गाबि दाबि फाय रजागै मानो जेसे रजागै मानो सिनि सिनि बागै काहाम ini जों खुमुलुं प्रेस क्लब नि चाइटक मुंबाय हास्ते हापां ते इडिसि हापां नि साथार मुंबाय दिनार खुमुलुं प्रेस क्लब कोरोना वैक्सीन जागै दङ जों मुबिमानफ्रा अबहायकेनो हास्ते हायम गोनाङै जों बेखौनो सैमानो अजराबो कोरोना नि चाचराबो बालायखे गरम थाजाक हास्ते हायम दै सिनि गामियाव जायो जोंहा पनि बागै जोंनि खुमुलुं प्रेस क्लब नि चाइटक मुंबाय दिनियाव जागाबो खुमुलुं आमचाइनि सम्पनगर मान्दाय अगानागिनि खुमुलुं अगानागिनि आमचाया दंनाय बागै कोरोना वैक्सीन पैसा केम वाली जाखा और जों मुबिमान खातिनि 45 एबा इयार्सनि कोरोना वैक्सीन ना हालायनि माने आमचाइनि नखराव बेयाव बाहायगिना जोंनि कक्टुम बेदेगो सामुखलायनाय रक गोबांखौ जोंनि कक्टुम बेदेगो सामुखलायनाय रक 45 ए गायाखौ खायफाना जों बिनि प्रायोरिटि ग्रुपनि बागै जोङो आंनि बिसाखौ जाखा दै हासिन जत लोगोफोरनो कयो नरकिरिया बै कोरोना वैक्सीन नाखनानि बागै जोङो बेमारनो कासुनानि बागै वैक्सीन जिबिनो कायसा लामा होनै जों खागाबो आउन बागै किरिया बै जों हासिन जत लोगोफोराव काबो गरो जागियाखौ 45 एबा इयारनि जे लोगोफोराव जाग्रा जों समनो नरकि गानागिनि हेल्थ सेन्टार थांगै जागै मानो बेयावबो हायावहाय गेम बिसिंनिबो जागै मानो अबाव दिनै फार्स्ट टाइम जोंनि खुमुलुं प्रेस क्लाबनि सेकेंड टाइम थार्ड टाइम फोर्थ टाइम जों डेट नरकनो जोंनि ससियेल मिडियानि बिसिंखै एबा दालबिदाल चेनेलनि बिसिंखै साख्रायनाय फियापाइथखौबो कयनानि मुसुंगो लेरियावै नरक जेसिम दाति मानसाक अ सेफै यासगै मान थांगै दालाय गाहाम होननानै बाथ्रा Please subscribe Borok Post for latest news and updates. Follow Borok Post in borokpost.com, Facebook and Twitter.